मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बाख्नायथाव खामानि। भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बुहुर दैया साहा फारसे थानाय कुसुम दैसा, 1 नं लालाय दैसा, साम' दैसा गामिफोराव बावैसो सिगां नागारनो रोङै अखा हानायनि जाहोनाव दैबाना सोमजिनानै आबाद, न' बां खहा खालामो। लोगोसे बे दैसा रुगुं सोलायनानै गामिफोरजों दैया बोहैबोनायखौ होबथानानै गावनि गुबै रुगुंजों बोहैहोफिननो थाखाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया राहा लानायखौ गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायनानै बिथांनिसिम साबायखर जासिहरदों। गुबुन फारसेथिं 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारियाबो बे दैसानि रुगुं सोलायनायखौ होबथानायनि राहा लानायनि थाखाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिसिम गोजोननाय फोरमायहरदों। लोगोसे 14 नं चिरांदुवार बियाबनि लावख्रिगुरि, बुरिजाहार आरो रुनिखाथाफोराव दैसानि हा बारि बागान खुरखानायखौ सरकारि बिथांखिनि गेजेरजों होबथानायनि अरायथा राहा खालामनो थाखायबो खावलायहरो। 14 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव जोंहा नैबे लावख्रिगुरिनि साहा 1 नं कुसुं दैसा, 2 नं कुसुं दैसा आरो बेबादिनो लालाय दैसा, ओरैहाय नाखेदारा, ओरैहाय खोलाहा साम' दैसा आरो गोबां गामि खोलाहा थानाय बे गामिफोरा दिनै नैबे बुहुर एबा निज्ला दैनि गेजेरजों गोबां जोंहा खैफोद सिमानि गेजेरजों दिनै रायजो जानायखौ जों नुदों। दिनैहाय जोङो नैबे बोसोरावनो दिनैहाय जोङो खुनथाम गिदिर गिदिर बाना जानानै थांनायखौ जों नुदों। दाख्लैहाय जोंहा लावख्रिगुरियाव गोबां बेबायदि दैबानाजों हा खुरखानाय जों बेखौ नुनो मोनदों आरो दिनै फैयै फैयै नैबे लावख्रिगुरिनि साहाजों 4 किल'मिटार 5 किल'मिटार बे साहाजों जोंहा दिनैहाय नैबे 1 नं कुसुं दैसा, 2 नं कुसुं दैसा, लालाय दैसा बे गामिनि साहा गोबां जोंनि भुटाननिफ्राय फैनाय दैया जोंनि बे गामिखौ खुरखानो लागासिनो दङ आरो बे गामिजोंनो दैया बोहैलांगासिनो दङ। थांनाय समावहाय बाहाय एसे माथावरि खोनाय जादोंमोन, बेजों एसे रैखा जादोंमोन, खिन्थु देग्लाय नैबे माथावरियाबो बायनानै बै गामिसिम थांनायखौ जों नुदों आरो बे गिथावना जे थासारि बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि बिटिआरनि EM सार रनजित बसुमतारीया मैयानिफ्रायनो बे होबथानायनि, बेखौ दानखेनायनि, बेखौ जावखेनानै गुबुन साइडजों हरनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय जोंनि बे ब्लक कमिटिजों लोगोसे जोंनि प्राइमारि कमिटि BCDC आरो बे ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजाफोरा दिनै बाहाय लोब लोब फैनानै बेखौ होबथानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो निस्सय बेखौ होबथानो हायाबा जा फैबाय थानाय बे गोलाव मोनसे संसार जानाय, बे संसार जानाया निस्सय खैफोद गोनां जागोन बेखौ जों नुदों आरो जोंहा बे खोलाहा थानाय जोंनि नैबे नाखेदाराजों लोगोसे जोंनि नैबे सान्थिपुर, खुंग्रिं आरो रुनिखाथा बे जायगानि गोबां रायजो राजाफोरा निस्सय भुगिनांगोन जों बेखौ नुहुरदों। जोङो सरकारनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा दोलोनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे थांनाय बोसोराव थांनाय 2022 मायथाइनि 12 जुलाइआव आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लावख्रिगुरियाव फैदोंमोन, बे दैबानाखौनो नायफैदोंमोन। बे दैबाना नायनो फैनाय समावहाय रायजो राजाजों गोबां खोथा बिथाङा सावरायलांदोंमोन आरो बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदोंमोन, बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनानै होनायनि दायित्वखौ लादोंमोन। नाथाय जों फैयै फैयै दिनै बोसोरसे बोसोरनै बारलांबाय, नाथाय दासिमाव नैबे होबथानायनि जे बेबस्था, बे बेबस्थाखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। आङो बेखायनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बिनि सायाव थाबैनो पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय राहा लानो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायगोन। लोगोसे बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगौ जायोबा जोंहा RCC कमप्लिट बेबादि सिमेन्टनि गेजेरजों दाहालाय खालामब्लासो बिनि सलुसना जागोन, आं बेखौ नुहुरदों। जोङो बुंनो थाङोबा बै निज्ला नैबे ब्रिजनिफ्राय, देवस्रि ब्रिजनिफ्राय लानानै जेखिनि बाहाय 5 किल'मिटार 6 किल'मिटार बेबादि गोलाव मोनसे जोंनि नैबे थासारिया भुगिनानै दङ। दा बेखायनो बिनि सायाव जाहाथे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा थाबैनो खामानि मावनो हायोबा मोजां जागोन बेखौ नुहुरदों आरो थाबैनो बिनि सायाव जाहाथे नैबे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट बिनिफ्राय नायबिजिर फैनानै जाहाथे बेखौ होबथानायनि जाहाथे बेबस्थाखौ लायो, रायजो राजानि थांनानै थानायनि सुबिदाया जाहाथे जायो, पार्मानेन्ट मोनसे सुबिदाया जायो। बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखिनि बाथ्राखौ आङो रायजोनो जानानै आं गुरैयै सरकारखौ खावलायहरनाय जाबाय। जों दिनै नुबाय थादों नैबे लावख्रिगुरिजोंल' नङा, जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव बै जोंहा थुक्राझार बुरिजाहार बे जायगायावबो जोंहा गोबां बेबादि
दैबानाजों खुरखा जानायखौ जों नुगासिनो दङ गोबां बेबायदिनो न' बां धोन सम्पति गय खान्थाल थाइजौ बिनि सम्पतिया दिनै सिलिंखार जालांगासिनो दङ आरो बिनि सायावबो निस्सय जोंहा होबथानायनि बेबस्था जानांगोन जों बेखौ नुहुरदों आरो बेराफारसे बे दैबानाजोंनो जोंहा बे खुंग्रिङावबो रुनिखाथायावबो गोबां बेबायदि हानि खुरखानाया सोलिगासिनो दङ बेफोर गासैखौबो जुदि होबथानांगौबा सरकारनि अनसुंथाइ नांगोन आरो सरकारनि बेबस्थानि गेजेरजों बेखौ मावफुंनो हायोब्लासो बे पार्मानेन्ट मोनसे सलुसन जागोन आं बेखौ मिजिं खालामो ক'ব লাগিব আমাৰ 14 নং চিৰাংদহ সমষ্টিৰ অন্তৰ্গত আমাৰ সেই বছৰত এতিয়া দেখিবলৈ পাইছোঁ আমি তিনিটা ডাঙৰকৈ তেনেকুৱা বানপানী হৈ গৈছে আকৌ আমাৰ এতিয়া ক'বলৈ গ'লে লাউকৰিগুৰি সেইপিনি উত্তৰ ছাইডত 5 কিলোমিটাৰ উত্তৰ ছাইডত এটা গাঁও আছে 1 নং কুচুংদিছা 2 নং কুচুংদিছা আৰু সেইপিনি ছাইডত নাকিদাৰা লালাইদিছা বিভিন্ন গাঁও তেনেকুৱা গাঁৱত এই আমাৰ নিজলা নদী অথবা ভোৰ নদী সেই নদীয়ে তাৰমানে আমাৰ বহুত গৰাখহনীয়া চলি আছে সেইটো আমি আজি ইয়াত আহি দেখিবলৈ পাইছোঁ ভয়ংকৰ এটা পৰিৱেশ আমি দেখিবলৈ পাইছোঁ সেই ভয়ংকৰ পৰিৱেশটো অলপ প্ৰটেক্ট কৰিবৰ কাৰণে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ আমাৰ মাননীয় EM ছাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী তেখেতে পদক্ষেপ লৈ এতিয়া কৰি আছে মই সেইটোকে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰক যে সেইটো পাৰ্মানেণ্ট সলিউশ্যন কৰিবৰ কাৰণে নিশ্চয় হাতত ল'ব লাগিব নহ'লে আমাৰ সেই অঞ্চলত বসবাস কৰা আমাৰ ৰাইজে ভয়ংকৰ এটা পৰিৱেশক ভুগিবলৈ গৈ আছে মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যোৱা 2022 চনৰ 12 জুলাইত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত হেমন্ত বিশ্ব শৰ্মা তেখেতে ইয়াত আহি ৰাইজক এটা প্ৰতিশ্ৰুতি দি গৈছিলে যে সেইটো পাৰ্মানেণ্ট সলিউশ্যন কৰিবৰ কাৰণে তেখেতে ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দি গৈছিলে কিন্তু আমি দেখিবলৈ পাইছোঁ আজিলৈকে সেইটো এক ইঞ্চিও কাম কৰাটো আমি দেখিবলৈ পোৱা নাই সেইটো কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ যাতে সেইটো পাৰ্মানেণ্ট সলিউশ্যন কৰিবৰ কাৰণে যাতে চৰকাৰৰ পৰা এটা পদক্ষেপ নিশ্চয় ল'ব লাগিব পদক্ষেপ নল'লে আমাৰ সেই অঞ্চলৰ জীয়াই থকাটো সংসাৰ কৰাটো এটা ভয়ংকৰ বুলি আমি দেখিবলৈ পাই আছোঁ এইটো গাঁৱৰ লগত এইটো অঞ্চলৰ লগত দক্ষিণ ফালে কি গাঁও কিবা ইম্পেক্ট হ'ব বুলি ভাবে এতিয়া আমি দেখিবলৈ পাইছোঁ 1 নং কুচুংদিছা 2 নং কুচুংদিছা লালাইদিছা নাকিদাৰা আৰু সেইপিনি শান্তিপুৰ আৰু সেইপিনি খুংৰিং আৰু ৰুনিকাটা সেইপিনি ছাইডৰ হাজাৰ হাজাৰ তেনেকুৱা গাঁও আছে তেনেকুৱা হাজাৰ পৰিয়াল আছে তেখেতসকলে সেই নদী দি এতিয়া ভয়ংকৰ এটা ৰূপত আমি দেখিবলৈ পাইছোঁ নহ'লে সেইটো যদি ভালকৈ প্ৰটেক্ট যদি নকৰিলে আমাৰ কাৰণে ভয়ংকৰ এটা পৰিৱেশ আহি আছে প্ৰথমে মই আজিৰ এই যি মিডিয়া আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছে তেখেতসকললৈ বহুত ধন্যবাদ দিছোঁ যিহেতু আমি বানপীড়িত লোক এই ৰাণীখাটাৰ পৰা আৰম্ভ কৰি উত্তৰে যিমানখিনি শ গাঁও আছে আৰু হাজাৰ কোটি জনসংখ্যা আছে আৰু আমি গোটেইবিলাকে জনজাতীয় লোক আৰু অসম চৰকাৰৰ যি চুক্তি যোৱা বছৰ আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আহি ৰাইজৰ আগত কথা দিছিল তেওঁ পালন কৰা নাই আমি তাৰ বাবে দুখিত কাৰণ ৰাইজক জনজাতীয় লোকসকলক আশা দি যদি আশা পূৰণ নকৰে এই যি ভয়ংকৰ বিপদ আমাৰ এই সময়ত বিপদৰ সময়ত আমাক কোনোবাই এমুঠি চাউল দিয়া কোনোবাই এমুঠি কম্বল এখন দিয়া কোনোবা মিডিয়াই খবৰ লোৱাটো বৰ গুৰুত্বপূৰ্ণ সেইকাৰণে আপোনালোকক আমি ধন্যবাদ দিছোঁ আৰু আমাৰ লগত যিমানবোৰ ৰাইজ 10-11খন গাঁৱৰ ৰাইজ মাত দিয়াৰ লগে লগে ওলাই আহি যি পৰিশ্ৰম কৰি যোৱাকালিও কৰিছে আজিও কৰিছোঁ গোটেই গাঁৱৰ মানুহবিলাকে যথেষ্টখিনি সহযোগিতা কৰিছে এতিয়া মতা মানুহ ঘৰত বিচাৰিলে এজনো নাই গোটেইবিলাক নদীত আছে বোকালগনে গতিকে তেওঁলোকৰ খবৰ লোৱাটো আমি বৰ ভাল পাইছোঁ আৰু ৰাইজৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ দিছোঁ লগতে আমি জোৰকৈ অনুৰোধ কৰিছোঁ বিশেষকৈ অসম চৰকাৰ বিটিআৰ চৰকাৰক কাৰণ তেওঁলোকে এই বানপানীৰ সময়ত আমাৰ মাজত আহি খবৰ ল'ব লাগে আচলতে কাৰণ এই খবৰটো ইতিমধ্যে বিভিন্ন মিডিয়াৰ যোগেদি গৈছে কিন্তু তেওঁলোক অহা নাই আৰু আমাৰ খবৰ ল'ব লাগে আৰু ভৱিষ্যতৰ কাৰণে যি স্থায়ী নদী বান্ধৰ ব্যৱস্থাকৰণ এইটো কৰিব লাগে নকৰিলে আমাৰ ইয়াত থকা ৰাইজখিনি আহুকাল আৰু এইটো চিৰদিনীয়া সমস্যা হৈ থাকিব সেইকাৰণে তেখেতসকলক আমি ৰাইজৰ তৰফৰ পৰা এই অঞ্চলৰ হৈ আমি অনুৰোধ জনাইছোঁ তেখেতসকলে স্থায়ী এটা ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰি আমাৰ ৰাইজক পিছপৰা বিশেষকৈ ইয়াত 100% খেতিয়ক মানুহবিলাকক যদি চৰকাৰে নদী বান্ধ নিয়ন্ত্ৰণ কৰা ডোং বান্ধৰ ব্যৱস্থা কৰা এইবিলাক যদি নকৰে তেতিয়াহ'লে আমি কৃষি কামত আগবাঢ়িব নোৱাৰোঁ সেয়ে যাতে কৃষি কৰ্মৰ লগত জড়িত যিবোৰ ডোং বান্ধৰ ব্যৱস্থা
এতিয়া ডুংবিলাক অনিয়ন্ত্ৰিত হৈ আছে। আমি ৰাইজে কাটি নি খেতি কৰিছোঁ পেটৰ তাৰণাত, কিন্তু এই ডুংবিলাকত একো স্থায়ী ব্যৱস্থা নাই। গতিকে ডুং বান্ধবিলাকৰ স্থায়ী ব্যৱস্থা আৰু যিটো ভূটানৰ পৰা এই যিটো কুচুম দৈছা নদী, এই নদীটোত এটা পাকা স্থায়ী অতি মানে দৰকাৰী হৈছে। কাৰণ এই নদীয়ে যিটো গতি লৈ আছে, এই গতিটো অব্যাহত থাকিলে আমি অহা বছৰ ইয়াত থাকিব নোৱাৰিম। এই ভাদ মাহৰ শেহতীয়া বানত এইটো অৱস্থা, আগতেতো যি অৱস্থা হৈছিলে এইটো ক'বই নালাগে, এতিয়া ইমান। গতিকে আজি আমি এই মিডিয়াৰ যোগে চৰকাৰ, অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ সমূহ মুৰব্বী কৰ্মকৰ্তাসকললৈ, লগতে সহযোগী কৰ্মকৰ্তাসকললৈ অনুৰোধ জনাইছোঁ ৰাইজৰ তৰফৰ পৰা, তেওঁলোকে যেন এটি স্থায়ী ব্যৱস্থা কৰি আমাক ভাৰতীয় জনগণ হিচাপে, জনজাতীয় লোক হিচাপে আমাক সহায় কৰিব। আমি ইমানকে কৈছোঁ। साननिफ्रायनो फुंनिफ्रायनो बिथां जोंहा रन्जित फेरेंगा सारा मदद होफैदों। जेरै 1 नं कुसुंदैसा, 2 नं सामरैसा, 3 नं सामरैसा, 4 नं सामरैसा आरो लालाय दैसा आरो ओरै खोलाहा खावथं बैग्रिगुरि आरो मार'फारा आरो ओरै हफाबस्ति आरो ओरैहाय थारायबारि आरो दैसोमगुरि, आवजारगुरि आरो ओरै हाथिदरासिम नांलांगोन, रानिखाथा लावथिसिम नांलांगोन बे दैया। दा बेनि थाखायनो ओरै सानजाजों दानखे हरनो थाखाय जोङो बिथां फेरेंगा सारखौ खावलायबाय थादों। दा बिथाङा मैयानिफ्रायनो JCB लानानै आरो ट्रेक्टर लानानै रायजो राजाखौ लानानै मावगासिनो दङ। दा थांनानै थानो थाखाय राहा लामाखौ होगासिनो दं। दा जोंखौ मदद होगासिनो दं आरो थांनानै थानो थाखाय मोजाङै खामानिखौ मावनानै होगासिनो दं। बायसान्स जुदि ओरैजों बायलांथारोबा माबायदि खहा जागोन? खहाया हा हुआ सेस जागोन आरो न' बां लुनाय दं बेबो सेस जागोन आरो जोङो बहा हादान मोनबावनो। दा बेनोसै जोंना हाया। दा बेखौनो प्रटेक्ट खालामनो हायोब्ला जोङो मोजां मोनगौमोन आरो। नोंसिनि नुनायाव माबायदि थासारियाव दङ दा? न'आ दैया लोमाखै, खिन्थु हाया माइ गायखानायानो खुरखालांजोबगोन आरो दंस' जालांजोबगोन जोंनि हाया। सिगां बोसोराव बिदि जादोंमोन? सिगां बोसोराव माने गोदोथाराव बेजों खामोन लामाया। दा फबनानै दा नै लामाखौ होसोफिनबाय आरो। फुराना लामाखौ होसोफिनबाय। दा बेखौ दानखे हरनो थाखाय खामानि मावगासिनो आरो? औ, दानखे हरनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं। हानाय बायदि मोनदों नामा? हानाया हागोन ना हाया दैनि खोथा जाहैबाय, हाजोनि दै। दा बेखौ साहानिफ्रायनो एकदम बै हाब्रां गोजानिफ्रायनो सोनाबजों दानखेगासिनो दं दैयानो, एकदम बोलो होगासिनो दं। हाब्रां मोनबाय हरै। उननि समाव सरकारनियाव मा खावलायगोन? जेनेबा स्थायी बा पार्मानेन्ट मोनसे माबानि थाखाय, सलिउसननि थाखाय सरकारनो माबायदि खावलायगोन, मा खालामनो गोसो? आवगायाव सोरखारा प्रटेक्टल' होदोंमोन, अन्थाइ बर्डार होदोंमोन। दा सेमोनथ' होनाय जायाखिसै, ओरै जावनानैल' प्रटेक्ट खालामदोंमोन हबिजों। बे जावनाय हाफोरजों थांबाय दा फरेस्टफोर बैजों लामा खोदोंमोन, बे लामा खोनायजोंनो थांबाय। दा बेजोंनो एकदम गरान लाथारबाय। दाख्लै रायजोफोर फैनानै एसे दानखे फैनाय जादों, नङाबा लोमसावहैजोबबायमोन गामिखौ। पार्मानेन्ट सलुसननि थाखाय माबायदि खामानि मावबा बे पार्मानेन्ट बिदि थांनाय नङा बायदि? खामानिया एकदम साहानिफ्राय मोनसे प्रटेक्ट खालामबाय थाबोयोब्ला मोजां जागोन आरो। अन्थाइनि बल्डार जे होनानै बा बोरमा आथिं माथारिफोरबायदि बिदि होयोबा सानजों दानखिगोन आरो। दाथ' दैज्लां बोथोरावथ' हानाय बायदिखौ नुहुराखै। मेसेङाव नङाबा हानाय नङा। जेरै गोसो एरै थाङो आरो दैया। माने भुटाननि दै देरबा जायगा जाखाया, एकदम बे लोमजोबखायो। मा खावलायगोन सोरखारखौ बिनि सायाव? सोरखारनि जों खावलायनाया जाहैबाय, माने मोजाङै दैखौ दानखेथारनो हायोब्ला मोजां मोनगौमोन आरो। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय
लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।